खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायनाय जाबाय। दिनै 13 नभेम्बर 2025। दिनै बै मोनजिनै राशिफोरा बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअनि सानसेयारि फानजामुथिखौ मिन्थिनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय, जाहाथे दिनैनि साना सोर राशिनि थाखाय माबादि जागोन बेखौ नोंथांमोना मिन्थिनो हागोन। फैदो दानिया मिथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि सानाव मेष राशिनि सुबुंफोरा गावनि जिद्दि आरो अहंकारि गोसोखौ गारनाया मोजां, मानो होनोब्ला बेजों मोजां सम आरो सुख सान्तिया मोन्नैबो बिथिङाव बरबाद जानो हागौ। गुबुनखौ गोजोन होनो थाखाय बांद्राय फैसा खरसा खालामैया मोजां। नखरारि बिथिङाव धैर्य लाखि, मानोना नखरारिफोरनि खायसे खोथाफ्राव दावराव दावसि सोमजिनो हागौ। नोंथांमोना दिनैनि दिनाव सिरियै आरो गोसोखौ हमथानाया गोनांथि। मेष राशिफोरनि लाकि गाबा जादों गोजा आरो लाकि अनजिमाया जादों 3। वृषभ राशि। वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। नखर संसारा मिलौदो महर मोनगोन। खायसे खामानि बिथिङाव हाबनो थाखाय खाबु मोनगोन। दिनैनि दिनाव वृषभ राशिनि सुबुंफोरा गुबुनखौ हेफाजाब होनो हायोब्ला मोजां। वृषभ राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 6 आरो लाकि गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। मिथुन राशिफोरा दिनै गोदान खामानियाव जागायनायनि जग दङ। नोंथांमोना दिनैनि दिनाव मोजां फिथाइ मोननो हागोन। नखराव गोजोन खुसि साग्लोबगोन। लाइमोनफोरा खायसे जेंना जेंसिनिफ्राय गावखौ रैखाथि लाखिनाया मोजां, नङाब्ला सोमोन्दोआ जेंना सोमजिनो हागौ। खामानि बिथिङाव गुबुननि मदद मोननो हागोन, जायजों गोसोआव फोथायनाय फैगोन। मिथुन राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 5 आरो लाकि गाबा जादों गोथां। कर्क राशि। दिनै कर्क राशिफोरनि थाखाय बेले बेजे नुजानो हागौ। गोदान खायसे बिबाना गोसोखौ उसुबिदा मोनखांहोनो हागौ, नाथाय अब्लाबो नोंथाङा बेखौ सहायनो हानायनि खेमता फैगोन। खायसे गोनांथि खामानिफोरा थाबथानो हागौ, बेखायनो जायखिजाया खामानि बिथिङाव हाखु दाखुयै मावलाबायनो नाङा। नोंथाङा दिनैनि दिनाव गावखौ धैर्य खालामना खामानि मावलांनो हायोब्ला खामानियाव फुरायै जाफुंसारनायखौ मोननो हागोन। कर्क राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 2 आरो लाकि गाबा जादों गुफुर। सिंह राशि। सिंह राशिफोरनि दिनैनि दिना खाफाल गोनां जागोन। गोदान खामानि मावनो मोननायनि सुबिदा मोनगोन। नोंथांनि खस्थ'नि फिथाइया मोजां जागोन। खामानि बिथिङाव जौगासारनो हागोन। फोथायनायजों गोहो बोलो बांगोन। सिंह राशिफोरनि लाकि गाबा जादों सना गाब आरो लाकि अनजिमाया जादों 1। कन्या राशि। कन्या राशिफोरा दिनैनि दिनाव गावनि इच्छाफोरखौ सिमा लाखिनाया मोजां। हरखाबै लानाय थिरांथाफोरा नुकसान खालामनो हागौ। खरसा बिथिङाव आखाइ हमथाना सोलिनाया मोजां। धैर्य लाखि, समजों लोगोसे थासारिया सोलायगोन। कन्या राशिफोरनि लाकि गाबा जादों निला आरो लाकि अनजिमाया जादों 7। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना गोरोबलायना थानो हानायनि सान। खायसे खामानिफोरा नोंथांनि साननाय बायदि मावफुंजागोन। नांनायनिख्रुइ बांद्राय साननायफ्रा गोसोखौ गाज्रि मोनखांहोनो हागौ। नोंथाङा गावखौ सान्थि भाबै लाखिनाया गोनांथि। तुला राशिफोरनि लाकि गाबा जादों गलाब आरो लाकि अनजिमाया जादों 9। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरनि फरायसाफोरा एबा कालचाराव ओंखारग्रा आरो खेला गेलेगिरिफोरनि थाखाय मोजां सान। बिफा एबा खायसे मोनथायफोरनिफ्राय लाभ खालामनो हागोन। गोसोआ राफोद थागोन, जायजों खामानियाव देरहासारनाय मोननो हागोन। सावस्रिखौ गोग्गो लाखिनो थाखाय बायजोनि जानाय लोंनायफोरखौ एभयड खालामनाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि लाकि गाबा जादों गोजा आरो लाकि अनजिमाया जादों 8। धनु राशि। जिउआव थाबथानानै थानाय जेंनाया जोबस्रांगोन। गोदान थासारियाव लाभ खालामनो हागोन आरो धोन खामायनो हागोन। नखरनि बिबाना बांनो हागौ, जायजों गोसोखौ नारसिनथाय मोनगोन, अब्लाबो नोंथाङा थासारिखौ सहायनो हागोन। धनु राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 4 आरो लाकि गाबा जादों गोमो। मकर राशि। मकर राशिफोरनि थाखाय दिना सिगांनि बायदिनो थागोन। खायसे रिस्क खामानिफोरनिफ्राय रैखाथि था।
गोसोआव बेले-बेजे साननाय सोमजिखांनो हागौ, नाथाय सावरायलायनायनि गेजेरजों बेफोर मोजाङै समाधान जागोन। बे बिथिङाव धैर्य लाखिनाया गोनांथि। मकर राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 10 आरो लाकि गाबा जादों ग्रे। कुम्भ राशि। कुम्भ राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना सान्थियै बारलांगोन। गेदेर जेंनाफ्रा नुजाथिनाय नङा। खामानि बिथिङाव दावबायनो हागौ। अहिंसा लैखोनफोरखौ गारना मोजां सान्थौ आरो दृष्टिखौ गनायनाया गोनांथि। कुम्भ राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 11 आरो लाकि गाबा जादों निला। मीन राशि। मीन राशिफोरा दिनैनि दिनाव दान पुण्य होनो हायोब्ला गोसोखौ सान्थि मोनगोन। खायसे बिथिङाव साबधानथा, गुबैयै बेंक एबा फैसानि लेनदेन बेबायदि बिथिङाव। नखराव दावराव-दावसि जानो हागौ, बेखायनो सान्थि भाबै थानाया मोजां। मीन राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 12 आरो लाकि गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि नायनो मोजां मोनग्रा गासै आइ-आफा, बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनिसिम दिनैनि 13 नबेम्बर 2025 बिस्थिबार बारायनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।